खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 13 नभेम्बर 2022 गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। फै जों मिथिनि दि बबे राशिफोरा केरियार, धोन सम्पथि, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो बबे सांग्रां जानो गोनां जागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार, चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। मोनसे गोजोन जिउनि थाखाय गावनि जिद्दि आखुखौ नागार, मानोना बियो सम आरो गोहो मोन्नैनिबो ओरैनो नागारनाय। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि बाथ्राफोराव धैर्य लाखि, मानोना नखरनि सुबुंफोरा फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ बारायनानै बुंनो हायो। संयम आरो समानथि लाखिनाया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथार जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां मोनग्रा सान जागोन। जिउआव गोदै थागोन। नोंथाङा सानफ्रोमबोनि खामानिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन आरो फालांगियाव रां खाथायनायनि खाबु मोननो हागोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन आरो बेफोराव जाफुंसारनायबो मोनगोन। दिनै गुबुनखौ मदद खालामनो थियारि थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। दिनै गोदान खामानिनि जागायनायनि खाबु दं आरो जाफुंसार जाथारगोन। न'आव गोजोननि आबहावा थागोन। लाइमोनफोरखौ गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानो सुबुरुन होनाय जायो, नङाब्ला सोमोन्दोआव गावस्रालायनाय जानो हागौ। खामानि थिलियाव लोगोफोरनि मदद मोनगोन, जायनि थाखाय गावजों गाव फोथायनाय बांगोन। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुखुब जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोरखौ लानो एसे गोनो गोथो जानो हागौ, नाथाय बेफोरखौ मावफुंनो हानाय गोहोआ नोंथांनि सिङाव दं। माबा मोनसे गोनां हाबाया थाबथानो हागौ। जायखिजाया सानथांखियाव गोख्रै दाजा। जुदि नोंथाङा संयम आरो धैर्यजों खामानि मावो, अब्ला थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। सिंह राशि। दिनै खाफालआ नोंथांजों थागोन। खामानि थिलियाव माबा मोनसे गोदान खामानि मावनो थाखाय थुलुंगा मोनगोन। नोंथांनि खस्थ'आ लासै लासै मोजां लामाजों आवगायलांगोन आरो खामानिया जाफुंगोन। फालांगियाव मिटिंफोराव मानसिफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ गोनांथि होगोन। गावजों गाव फोथायनाय आरो दैदेननायनि गोहो बांगोन। कन्या राशि। गावनि गोसोनि मोन्दांथिखौ दाथबथाय, नङाब्ला नोंथांनि आखुजों मानसिफ्रा गोनो गोथो जानो हागौ। हाखु दाखु लानाय थिरांथाफोरा खहा गोनां जानो हागौ। खरसाफोरखौ दबथायना था आरो गोनांथार बेसादफोरखौल' बाय। धैर्य लाखि, समजों लोगोसे थासारिफोरा साबसिन जानो थांगासिनो दं। तुला राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। नोंथांनि गोबां खामानिफोरा नोंथांनि मावथांखि बायदियै जोबनो हागौ। बांद्राय साननाय एबा माबा मोनसे सायाव एकाग्रात बानायनाया गोसोखौ दोरदहोनो हागौ। मोनसेल' सानस्रिया नोंथांखौ गोरोन्थि लामाथिं लांनो हागौ। समानथि लाखिनाया गोनांथार। वृश्चिक राशि। बियो फरायसाफोर, महरगिरि आरो गेलेगिरिफोरनि थाखाय मोजां सान जागोन। बिफा एबा गोजौ मावख'गिरिफोरा मुलाम्फा मोननायनि सम्भाबना थायो। गोसोआ गोख्रों जागोन, जाय खामानियाव जाफुंसार जागोन। भाषण जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय बायजोनि आदारनिफ्राय गोजानाव था। धनु राशि। दा जिउआव थानाय हेंथाफोरनिफ्राय ओंखारनायनि सम जाबाय। जायखिजाया गोदान रांखान्थियारि रादाय लानाया मुलाम्फा होगोन आरो रां मोन्नायनि खाबुफोर दं। नखरारि बिबानफोरा बांनो हागौ, जायनि थाखाय एसे टेनसन जागोन, नाथाय नों थासारिखौ सामलायनांगोन। मकर राशि। दिनै मोनसे सरासनस्रा सान जागोन। जायखिजाया गिदिर एबा खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। गोसोआ एसे लोरबां जानो हागौ। गथ'जों नांज्लायनायनि थासारि जानो हागौ, नाथाय सावरायनाय आरो गोजोननायजों बे आयदाया सुस्रांजागोन। धैर्य लाखि। कुम्भ राशि। साना गोजोन आरो गोजोन जागोन। जेबो गिदिर जेंना जानाय नङा। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनाया जाथावना दं। बाहायजाथावै थांखिफोरनिफ्राय गोजानाव था आरो मोनसे मोगथां नोजोरखौ आजाव। दैदेनगिरि बिफाव लानायनि खाबुफोर थानो हागौ। मीन राशि। बे सानाव दान होनाय गोजोन आरो गोसोआरि गोजोन होगोन। रांखान्थियारि बिथिंफोराव सांग्रां जा। जर'खायै बेंकिं एबा रां थिसननायजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव नखराव दावराव-दावसि जानो हागौ, बेखायनो रायज्लायनायखौ लाखि। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 13 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।